बार गोजोन नै फुदो दे फुनानै दिन्थिदो हिना फुनानै दिन्थि दासो सिखारदों हाथाय फुनो नागिरबाय फुदो बेरायहैनोसै हाथाय फुनानै ना सबायनो जि आराम थायो अखाजोंनो बारा जायासै रेङा थेङा जाबाय मानो नारखो मैथा फोनायानो साफा गाज्रि जाजोबदों मामिया मोसौ जायो सोरबा हाथाया फुरा हाथाया फु फुदो आरो मैनि आखला सेन्देला फारसेल'दासो बिदिनो गाननो गाबदों फारसेखौ गानहोबाय फारसेखौ नुबाय दाय जाबाय नाथाय थिखलालाथार Ê मा लायो न' लिरनो हो माथो खालामनो नांगौ गोबोरखि लायनोसो जादों आरो बेरे फुंजानि aha hgarhrkw बेरे फुंजानि साफाय खालामग्रा जादों दिनै बाजार ना रबिबार काजलगाव बाजार जायो जोंथिं चिराङाव बाजाराव थांनो लुगैदोंमोन लांफागोन ना लांफाया हगारसनोसै hgarhrkw मा गादों होबा माबे बे kenala aha hgarhrkw pada hgarhrkw hoyane mam जागोन बेयाव जाहैनोसै अजन सुइगोन अजन इबि होननाया अजन सुनो लिंहरदोंथ' फैदो माखै ना आयै मालाय सुखांजोब्बाय जोंहा दासो खामानियानो न'नि खामानि दासो जोबदों फुंनिफ्रायनो रेस्ट मोना 9:30सिम 9:00निफ्रायसो गोसो बायदि थानो मोनो
आं नोंखौ बामनो हाने आथ' बारा थिखोनो हाला आङो अजन सुनायनो नागिरदों बिनायखौ नुदों नों मानसिफोरखौ नायलाय नोंनि बिनायखौ जोंहाबो सुजानोसैब्रा आरामनो आं फट' खेबनोसै दे फट' खेबनोसै दे आङो नोंखौ साइज नुनायनि देलाय बाबा देलाय गाखोलाय नों बेसि गोजौ जाखो नै बेयावसो नुयोथ' बेसि गोजौ जाखो देलाय सुजानोसै आबोसोनो आं गाखोनोसैसो आंबो सुजानोसैसो ना बैयाव गाखोगोरा नैबाव नै अजनावबो गाखोगोनसै दे आयै नै मामिया गाखोनोसै नै मामिया गाखोनोसै नै दे नोंबो दे जि गिलिर बिमाया एथ' आराम उन्दैनिफ्रायनो खांबोबाय दासिम बिमानि खोथाखौथ' लानांगौ ना लेखा फरायनांगौ माबार दान मामिनि खोथा मानिगोन ना मानिया नोंलाय मानिगोन ना मानिया मानियोबा मानोथो फरायाखै मानोथो सुजायाखै मानिगोन ना मानिया खोन्थाबावाखै मोनजालायबाय नै थाइजौ खाजि आनैया साबिखौ नुवाखैनो दहाय अमा आदार होनो फैनाया नो जायोमोन बाबानो बानलु गोसाथार आला लामब्राया बोरो नोंना बिदै मेरलाथार गावना जि गोथावखा थाइजौआबो